खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 जुलाइ 2025 मायथाइ एबा 19 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। नोंथाङा गोहोजों बुंफबनाय मोनगोन, नाथाय खामानिनि बजाया नोंथांखौ आलौहोगोन। रांखान्थियारि जौगानायनि जाहोनाव नोंथांनि थाखाय गोनां बेसादफोर बायनाया गोरलै जागोन। नोंथाङा खुरमा बाहागिफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन। जेखि जाया मानो मोजां मोनलायनायाव निराशा जानो हागौ, नाथाय गोसोखौ दाखोमा, मानोना जोबथायाव थार मोजां मोननाया देरहायो। बेयो खुस्रा फानग्राफोर आरो थक फानग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि मुवा बेसादफोरखौ बांद्राय जोथोन लानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना मोनसे गोमोथाव सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा दिनै मोनसे गोदान मावथांखि जागायनो लुबैनो हागौ, जेराव नोंथाङा जाफुंसार जागोन। बे नेरसोननि फरायसाफोरा दिनै मोनसे गोदान फसंथानाव मुं थिसननायाव जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानाङा। थाबथानाय रांखौ मोनफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामगोन। दिनै नोंथांनि गोसोआव गोबां साननायफोर खारगोन। गावनि लुबैनायफोरखौ आबुं खालामनो नाजा आरो नोंथाङा जाफुंसार जागोन। सिगांनि बाथ्राफोरखौ बावनानै सिगांथिं दावगालांनो नाजा आरो नोंथाङा थारैनो जाफुंसारगोन। नोंथांनि साननाया सोलायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। नोंथांनि लामायाव मोजां खौरां फैनो हागौ। बाहागोआरि फालांगि आरो सोलो गोनां राङारि बिथांखिफोराव रां थिसननो नाङा। दिनै नोंथांनि गोहो गोनां, गोथां आरो गुदुं आखुआ नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरनि थाखाय गोजोननाय लाबोगोन। जायफोरा नांथाबना दं बिसोरो गावसोरनि मंगेतरफोरजों गोबां गोजोननाय मोनगोन। नोंथांनि गोसोखौ सैथो आरो थोंजोङै लाखि। सुबुंफोरा नोंथांनि थिरांथा आरो गोहोखौ बाख्नायगोन। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। दिनै नोंथांनि जुलि जानाय जिउआ मिनिनाय, मोजां मोननाय आरो रंजानायनि मिरु जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। दिनैनि साना सानजेर जानो थांगासिनो दं। नोंथाङा हरखाबै माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गाज्रि मुडआव फैनो हागौ आरो नोंथांनि जिउ लोगोरिजों नांज्लायनाय जानो हागौ। जिउ राहानि बेलायाव नोंथाङा जेसेबां सामलायनो हायो बेनिफ्राय बांसिन बिबान लागोन। जेंनाया बांनो हागौ। दिनै मोनसे राहा नागिरनानै गावनि खामानिखौ बाङाइ खालामनो नाजानाया साबसिन जागोन। नोंथाङा देहायारि महरै सावस्रिगोनां नाथाय गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ। नोंथांनि गथ'फोरनि जाफुंसारनाया नोंथांनि नारसिनथायखौ बाङाइ खालामनायाव मदद होगोन। सावस्रिया दिनै फिट जागोन। भगबान गणेशनो लाड्डु बावनाया नोंथांनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। जिंगानि गोजोन गैयैआ नोंखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। बेनिफ्राय बारग'नो थाखाय थाबायनो थां आरो थाजिम बाराव गोथौ हां ला। लोगोसे मोजां साननाया जोबोद हेफाजाब होगोन। हरखाबै नोंथांनाव रां फैगोन, जाय नोंथांनि खर्सा आरो बिलफोरखौ सामलायगोन। नोंथाङा जाय सुबुंखौ फोथायो बियो नोंथांनो गासैबो सैथोखौ बुंनाय नङा जानो हागौ। नोंथांनि गुबुनफोरखौ राजि खालामनो हानाय गोहोआ फैबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा खाफालनि मदद मोनगोन।
मेडिकेल फरायनायनि थाखाय थियारि खालामबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथाङा सासे मुंदांखा डाक्टारजों खामानि मावनो खाबु मोननो हागौ। नखरनि माखासे गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा सोहोरनि बायजोआव थांनांनो हागौ। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन। फरायनायाव गोब्राब नाजानाया थारैनो जाफुंसारनाय लाबोगोन। हाबा जानाय सुबुङा दिनै माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गावनि जिउ लोगोरिजों रागा जोंनो हागौ। दिनै सिरि थानो नाजानाया साबसिन जागोन। बैसो जानाय सुबुंफोरखौ न'आव मोनसे धोरोमारि थावनियाव लां। बेयो गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि, नारसिननाय आरो जिंगानिफ्राय गोजानाव था, मानोना बेफोर नोंथांनि सावस्रिखौ गोहोम खोख्लैनो हागौ। नोंनि न'जों सोमोन्दो गोनां रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि जाफुंसारनाया नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ थुलुंगानायजों बुंफबगोन आरो नोंथाङा नोंथांनि जाफुंसारनायनि फारिलाइयाव मोनसे गोदान मुक्ता दाजाबदेरगोन। गुबुनफोरनि थाखाय मोनसे बिदिन्थि गायसननो थाखाय गावखौ फोसाबनो नाजाबाय था। नोंथाङा मोनदांगोन दि नोंथांनि थाखाय नोंथांनि अनजालुनि अननायआ थारैनो गोथौ। गुबुन हादोरफोराव फालांगियारि सोमोन्दो लाखिनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। लामायाव सामलायनो हायै गारि दासालाय आरो नाङै खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना मोजाङै जागायगोन। दिनै नोंथाङा पजिटिभ भाइब्सजों बुंफबनाय। नोंथांनि सानथांखिफोरखौ गुबुनफोरजों दारानलाय, नङाब्ला बिसोर बिसोरनि मुलाम्फा लानो हागौ। दिनै फिसा मुलाम्फायाव हमजानायनिफ्राय गोजानाव था, मानोना नोंथाङा मोनसे गिदिर बाथ्रा खोमानो हागौ। दिनै जायखिजाया आयदायाव गावनि पार्टनारनि सायाव जेबो नारसिननाय दाखालाम। जुदि सिगांनि माबाफोर बाथ्राया नोंथांखौ गोसोआव खोख्लैगासिनो दं, अब्ला दिनै बेखौ हगार। न'आव खुसिनि आबहावा थागोन। सावस्रिया दिनै फिट आरो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि, गावनि गोसोआरि सावस्रिनि फारसे गोसो हो, जाय इसोरारि जिउनि थाखाय गोनांथार। मेलेमआ जिउनि दरखं, मानोना मोजां आरो गाज्रि मोन्नैबो बेनि गेजेरजों फैयो। बेयो जिउनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव हेफाजाब होयो आरो सासे सुबुंखौ थार साननायजों सोरां होयो। गोलाव सम रां थिसननायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि लोगोफोरजों बायजोआव माखासे रंजाथाव बुब्लिफोर हगार। जायजों नोंथाङा थायो बियो दिनै नोंथांनि माबा मोनसे खामानिनि थाखाय जोबोद गोसो बायनो हागौ। रमान्टिक जिउआव सोलायनाया जाथावना। खामानियाव मानसिफोरजों रायज्लायनाय समाव बुजिनाय आरो सहायनो हानाय बाहाय। नोंथांनि सानथांखिफोराव सोलायनाया दिनै जोबथा बुब्लियाव जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। मकर राशि, दिनैनि साना मोनसे गोनांथार सान जागोन। फालांगिजों सोमोन्दो थानाय मोनसे गोनांथार खामानिखौ दिनै फोजोबनो हायो। मोनसे गोदान फालांगि जागायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथाङा सोमोन्दोआव फैनाय साफ्रोमजोंबो अननानै रायज्लायगोन। गेवलां मेलेम आरो सैथोथिजों खामानि मावनाया जाफुंसारनायनि बाथ्रा होगोन। बेरेखाफोरा दिनै नोंथांखौ खहा खालामनो नागिरगोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै सल'माफोर फरायनो लुबैगोन। सावस्रिया दिनै एसे गाहायाव फैनो हागौ। दिनै सरासनस्रा ब्याम खालामनायखौ बावनाङा, साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, नोंथांनि देहानि मेंनायखौ फोजोबनो आरो नोंथांनि गोहोनि थाखोखौ बांहोनो थाखाय नोंथाङा आबुं जिरायनायनि गोनांथि दं। नङाब्ला देहानि मेंनाया नोंथांनि गोसोआव निराशाखौ जोनोम होनो हागौ। नोंथाङा बायजोआव थांनो आरो रां बाहायनो लुबैनो हागौ। नाथाय जुदि नोंथाङा बेबादि खालामो, अब्ला नोंथाङा उनाव उनदाहा खालामनो हागौ। नोंथांनि गावारि बिथिङाव माबा मोनसे मख'जाथाव जाथाय जागासिनो दं,
जाय नोंथां आरो नोंथांनि नखरनि थाखाय गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि सोदोबफोरजों सांग्रां जा, साननानै रायज्लाय। गोब्राब सोदोबफोरा गोजोनखौ फोजोबस्रांनो हागौ आरो नोंथां आरो नोंथांनि आंगोफोरनि गेजेराव फारागथि लाबोनो हागौ। नोंथाङा गासै सानाव खामानियाव जोबोद गोसो बायहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। मीन राशि, दिनैनि साना गलाय-गथाय जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा नोंथांनि बिफाया सुबुरुन होनाय लामाखौ मानियो, अब्ला नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। बबेबा गोजाम आयदानि सायाव जिंगासिनायनि अनगायै सिगांथिं दावगालांनो नाजा। फाइन आर्टस फरायनाय बे राशिनि फरायसाफोरा दिनै जाफुंसारनायनि मोनसे सोरां नुनो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे पार्टिनि थाखाय सासे लोगोनि न'आव थांगोन। नोंथांनि मबाइल फनखौ मोजाङै चार्ज खालाम, मानोना नोंथाङा फैफिननायाव गोबाव जानो हागौ। सावस्रिया दिनै गाहायाव फैनो हागौ। बेलासियाव थाबायनो थांनाया नोंनि सावस्रिखौ मोजाङै लाखिनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।